गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय सराइबिल ब्लक इउपिपिएल आरो मिरु आबादारि सेलनि बानजायनायाव दिनै सराइबिल गायदे हेलना नब्लाङाव अमा फिसिनायनि फोरोंथाय मावबादा खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु आबादारि सेलनि गाहाय नेहाथारि अमरजित बसुमतारी आरो इउपिपिएल दोल नेहाथारि समना नार्जारी बिथांमोना रायजो राजाफोरखौ बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै माबोरै रांखान्थियारि बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो हागोन बेखौ नोजोर लाखिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायनायजों लोगोसे अमा मिशननि सायाव माखासे बाथ्राफोरखौ गुवारै फोरमायनानै होयो अमरजित बसुमतारी आरो समना नार्जारी बिथांमोना। दिनै रामफल बे दखरा एबसुआ समाजारि सांग्रांथि आनजाद सुरदों। दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों थामहिनबा फारियै 24, 25 आरो 26 मार्च सानथामजों मावफुंनो लानाय बे हाबाफारिखौ दिनै रामफल बे दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय खालायगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों बेखेवनाय जायो। बेखेवजेननाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु एबसुनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्मआ। लोगोसे बाहागो लायो सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी बिथांमोना। इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ गिनानैसो बिपि दोला हानजासिनि आबादखौ लादों। बे बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल दैदेनगिरि समना नार्जारी बिथाङा। बेरेखा दोलनि सायाव इउपिपिएल दोलनि नेहाथारि समना नार्जारी बिथांनि बेरफुसा बिबुंथि। इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ गिनानैसो बिपि दोला हानजासिनि आबादखौ लादों। बिपि दोला 19 बोसोराव मावनो हायै खामानिखौ इउपिपिएल सरकारा 2 बोसोरावनो मावदों। बिपि दोला हानजासिनि आबाद लानानै बिटिसिआव इउपिपिएल सरकारखौ जेबो गोहोम खोख्लैनो हाया बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंबावदों गावसिनि दोलनि मानसिफोरखौ हमथाना लाखिनो थाखायसो बेबायदि हानजासिनि आबादखौ लादों होननानै बुङो। बिटिआरनि तामुलपुराव खुंफुंजानाय 4थि एसियान ख'ख' चेम्पियनशिप 2023 आव भारतनि हौवा आरो हिन्जाव मोन्नैबो हानजाया देरहानो हायो। भारतनि जानानै गेलेनाय तामुलपुरनि थागिबि रन्जना सनियानो बिटिआर सरकारा 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावदों। लोगोसे बिटिआर सरकारा आसाम सरकारखौ बिथांजोंनो साख्रि मोनसे होनोबो खावलायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। बर'नि थै मुंनि सावथुनखौ सोलिफु बोसोरनि सेप्तेम्बर दानाव नोंथांमोना नुनो मोनगोन। सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनाय आरो रोंसार मोसाहारि बिथां दैदेननायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव दिहुनजानो गोनां बर'नि थै मुंनि सावथुन सेबखांनायखौ दिनै कुसुगावनि महामाया मन्दिराव फुजा होनायनि गेजेरजों जागायजेनबाय। बे बर'नि थै मुंनि सावथुनाव फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरा फारि सोरां फुजा रिंखि थाख्लाय अम प्रकाश बिथांमोनजों लोगोसे संगिना मासुम राजर्षि पाम्पलिमोनखौबो फाव खालामगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे सावथुनखौ थारैनो रायजो राजाफोरखौ अनसायगोन होनना मिजिंथिदों बिथोनगिरि दिहुनगिरि बिथांमोनजों लोगोसे फावगिरि बिथांमोना। भैरबकुन्द बियाब इउपिपिएल राजखान्थि हान्जाया रिभिउ मेल खुंदों। बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबफोराव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बियाबफोराव खामानि मावफुंजानायफोरखौ नायबिजिरनाय लोगोसे हान्जानि मावथिफोरखौ लानानै सांग्रांथियारि हाबाफारि लाबोनायफोरखौ समाजारि बिथिङाव नुबाय थानाय जादों। दिनै बे लेखानो भैरबकुन्द बियाबा साबखाथि बिडिएफएमआव सानसेनि हाबाफारि लानानै बियाबनि सिङाव थानाय पिएचडिसि प्राइमारि जिल्ला आरो ब्लक थाखोनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे गेवलां रिभिउ मेल खुंफुंनाय जादों। बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, मिरु इउपिपिएल नेहाथारि ब्रह्मन बाग्लारि, जिल्लानि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि रतेन्द्र दैमारि बिथांमोना। बे मेलावनो बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुङोदि उदालगुरि जिल्लायाव ट्राइबेल इउनिभारसिटिखौ गायसननो थांखि लादों। लोगोसे उदालगुरि आरो भैरबकुन्द बे मोननै बियाबाव डिग्री कलेज गैयामोन, नाथाय दा हरिसिंगायाव दीन दयाल उपाध्याय डिग्री कलेज बानायगासिनो दं। उदालगुरि बिधानसभा बियाबनि सिङाव लामा दालां बानायनाय, फरायसालि फाहामनाय, MGNरेगानि खामानि बेफोर गासैखौबो ज' खालामनानै खमैबो 200निबो बांसिन स्किमखौ मावफुंनो हाबाय होननानै फोरमायदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। बिटिआरआव मिनि सिनेमा हल बेखेवदों। दिनै बाक्सा जिल्ला मुसलपुर सदर बेलगुरि हाबथा बाजारनि सेराव गोजौ थाखोनि मिनि सिनेमा हल बेखेवदों। मिनि सिनेमा हलनि बिगोमा राथुल रामसिंहार फोरमायनाय बायदिब्ला बे सिनेमा हलाव गासै 250 जन नायगिरिफ्रा जिरायनानै नायनो हागोन। लोगोसे बे मिनि सिनेमा हलाव सोरबाफोर सावथुन दिहुनगिरिफ्रा प्रिमियार श' दिन्थिफुंनो गोसो दंब्ला दिन्थिफुंनो हानायजों लोगोसे जायखिजाया गौथुमफ्रा गावसोरनि सावराय जथुमफोरखौबो खुंफैनो हागोन होननानै फोरमायो। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि साननिफ्रायनो
सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सावस्रि सुमाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला थोंजोङैनो 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। केलेंकारि राकेश पालआ जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राकेश पालखौ जामिन होबाय। एपिएससिनि बारग' गाहाय मासिगिरि राकेश पालआ गेना खान्थिजों लोब्बा थानायाव गासै 6 बोसोर 4 दान जोबथेसालियाव थांनायनि उनाव दिनै उदां अख्राङाव ओंखारबोबाय।